सादोंहाय भिन्दी गायदों भिन्दी नैबेहायलाय मा गायदों बे भिन्दी नैबेहाय भिन्दी गायखांबाय दै होनाया ओमफ्राय बेहाय जुखाम गायबाय रज'बाय जुखाम बै फाथो अबे फाथो जाखो नुवाखै दिनैसो फैदों बिथिं मा दं बेहाय नैबाव भिन्दी फैगोन हा बाहाय मा दं भिन्दी फैगोनसो नैलाय माथो बैलाय बे जुखाम आरो बे जुखाम बेखौ मा बिदिनो दोनसै बे रज'गोनब्रा नङा बेफोरखौ होनदां बिजौ थासिगोन र' बे सिङाव बेखौ सिफायगोन सिफायना फानजोबनोसै मा दं अके नाइस दे आं नाम्बार हरदो गारि माबानि नाम्बारा बेसेबां लायो सोंनांगोन भाराखौ ओमफ्राय नैबेहाय दङ टमेट' होननाय टमाटर ना टमेट' ना टमेट' होनो टमेट' मोनाखै Ê खेबगोन आं खेबगोन नों आंनो हेन्डसेक लायाखै आं खेबगोन नोंखौ आं खेबगोन नोंखौ नों आंजों हेन्डसेक लायाखै आं दहाय खालामनायाव मानो हेन्डसेक लायाखै नों आंजों आंथ' खेबखागोनलै नोंखौ नायथों बेखौ नाय बयबो नाय बेखौ बयबो नाय नोंखौ खेबगोन आङो खालामगोन खुगायाव फैथारबाय रावा दसेनो नोंखौ खेबगोन आं नै नाय बेखौ नै ओंखारलांसै संजनाजों आंजों बाजारसिम बेना एसे खामानि दं नालाय बेखायनो थांनो नागिरदों बाजारसिम नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ बे फन रायलायगासिनो ओंखायनो साउन्ड फैगासिनो औनि दा जों थांनो ओंखारबाय थांनोसै थांनानै नोंथांमोनजों लोगो मोनफिनगासिनो भिडिअ गेजेरजों आं दिनै ससमा गानदों मानो बुङोब्ला आं मेगन नुला मोजाङै गोजाननिखौ ब्लार नुहुरजोबो बेलेग आरो ब्लार नुहुरजोबो ओंखायनो ससमा गानबाय आङो एबार क्लियार नुबाय पारफेक्ट बाय थांसै ओंखारग्रोसै एबार गरम बोथोर जासिगोन ना थाबायनो बेलासियावहाय बिराद मोजां जासिगोन बारा गोजांला ना गरमसो मोनो खालि बे फट' गाखोबाल' एसे फट' थांगोनदां होनबाबो आंथ' गरमजों माजों मोदोमजों माजों थाबायबानो गरम मोनो आं नै जों ओंखारबोबाय दा ओमफ्राय ओंखारबोनाया एसे लेटसो जाबावबाय माने गोदोथ' बिदिनो 6:30 बेलासि ओंखारोमोन साहा लोंनो ओमफ्राय दा नै 6टा 5टा 4:30 ओंखाराबानो टट' मोननो नागिरला जोंथ' ओरैनो टाउनाव 2 घन्टासो थानाय जाखायो बेरायला गिदिंला ओरैनो जानाय लोंनायजोंनो 2 घन्टासो जाखायो बायलाय गासिजोंबो 2 घन्टा जाखायो ओमफ्राय दा नै 7टासोबानो टट'खौ मोनखाया एकदम खालि जाखायो आरो बिस्रा फाइन नाङोना गोबाव थाबा दानाथ' रुल्स खालामबाय कि 7टानि गोबाव थानो मोनला टट'आ ओंखायनो खस्थ' जायो ओंखायनो बेसेबां थाब हायो बेसेबां ओंखारबोनो नाजायो आरो जों दाना ओमफ्राय दिनै एसे लेट जाबावदों बेलासियाव उन्दुनायजों मानायजों ओमफ्राय दा नै जोङो बे खामानिनि थाखाय थांगासिनो एसे फिसा खामानि दं बेनि थाखाय थांगासिनो जोङो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम सिङावनो
नै दा जोङो क्रिस्पि जाफैलायबाय क्रिस्पि जायैया गोबावसैमोनबो ओंखायनो जानो लुगैनानै गांहाबना थाखानाय नालाय डाइरेक्ट जाफैबाय जोङो ओमफ्राय बिथाङाबो ब्लग लागासिनो नै खेबखावगासिनो आसोला जोङो न'आव बांसिन थानाय जायो माने दामानि ओंखारनाय जाया जोंबो नै गोबावजोंसो ओंखारनानै जाफैनाय जाबाय दिनैहायसो नै नङाबाथ' नोंथां जों जाहैबानो नोंथांमोना नुखायो ब्लगावनो ना ओंखायनो जों बारा जाफैनाय जाला ओमफ्राय दिनैहाय उखैना थाहाबखानाय नालाय उदै सिङावहाय ओइ क्रिस्पि जानोसै होननानै जों क्रिस्पि जाफैबाय आरोना सोनजोनाजों आंजों ओमफ्राय खामानिबो दंखायोमोन नालाय ओरैहाय फैथावथावनो जाफैबाय आरो ओमफ्राय बाहेरायाव ओंखारबा ओरैबायदि जारला जायो कि माने मोजाङै ब्लग भिडिअ लानो सानबाबो अरिजिनेल भिडिअ जों जे रायलायदों अरिजिनेलावहाय बेखौ होनो सानबाबो जाया मानो बुङोब्ला दखानावथ' माबा गान दामोना गानखौ बन्द' खालामबो होननो हाया जेबो होननो हाया ओरैबायदि खस्थ' जायो ओंखायनो भइस डाबिं होनांगौ जाबाय आरो जोङो माबाखौथ' गानखौथ' होनो हायाना कपिराइटबो फैयो जारलासो ओंखायनो भइस डाबिं होबाय खिन्थु अरिजिनेल बायदि जाया आरोना अरिजिनेला फुरा अरिजिनेलखा आरो भइस डाबिं होनांगौआ जारला जायो ओमफ्राय दा जोङो जागोसै बिदिब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम ना जों जागोसै ओरैबायदि गोथाव क्रिस्पिया बिनि क्रिस्पिया गोथावखालै एकदम माने एकदम जोबाबो खारखाया ओरैबायदि गोथाव आंनि थाखाय मा गोथाव नङै दंना गासिबो गोथावजोब आंनि थाखायथ' दा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बिदिब्ला नै गाइस दा आं न'आव सौफैबाय ओमफ्राय बेखौ आलुखौ एवनो नागिरदों दालि आलु फाजा जानोसै दिनैहाय ओंखायनो आलुखौ एवनो नागिरदों आलु फिसा फिसासो आलु गिदिरबो दङ बाट आलु फिसाखौ जानो लुगैदों थुब्ला थुब्ला होनानै गोथाव जायो दा बेखौ आं हागोसै दा नैबे बिनखौ आलुआव होफानो थाखाय एसे हानोसै